हेलो लोगोफोर, आंहा नै थास' बिसं सायगासिनो दङ। बै जोंहानि खाथियावनो माबायाव दंग'आव माबा दंमोन आरोना थास' बिसं गोसोम जातनि नै गोसोम जात बियो। गोसोमानो गोथावसिन जायो आरोना गुफुरफोरनिफ्राय, ओंखायनो आङो गोसोमखौ बांसिन मोजां मोनो। दहाय खानायाव गोसोमखौनो बांसिन खादों आरोना आङो लोगोफोर। जि गोथाव जाखायो। बेखौ दा ना गोरानजों संनानै जानोसै। बेलाहि एसे होनोसै आरो थाइनैसो। थास' बिसं बेलाहि ना गोरान जि गोथाव जाखायोहाय। दा थास' बिसं बेलाहि ना गोरान संनायखौ नोंथांमोननोबो एसे दिन्थिगोन आरोना लोगोफोर। दाहाय नायलांबाय थाबानो जाबाय आंनि भिडिअखौ। आं दा सायग्रोनानै लानोसै लोगोफोर बेखौ। थास' बिसं सायनायाव नै सासे गथ' दंफायोमोन आरोना, बेयावनो जिरायनानै दंमोन। दानि थांसिगोनदां दसे थानानै गावनि बिमाजों। थास' बिसंखौ सोर सोर जानो गोथाव मोनो कमेन्ट खालामनानै खिन्थाहर लोगोफोर। आंथ' बिराद गोथाव मोनो, ओमफ्राय आं खाबाय थानोबो लुबैयो आरोना सम सम। थास' बिसं खानाय, मानामुनि खानाय, ओमफ्राय ना गुरनाय, ओमफ्राय साम'बो खननो लुगैनानै दं। बै जों गामिनि हर खाथि दालाङाव आरोना, मालाबा खनहैगोन जों बेखौबो मैनाजों आंजों। दाखालिबो लोगो लादोंमोन एसे, ओमफ्राय न'नि मानसिफ्रा खनहैनो होगोन होआ साननानै थांनाय जाथ'वाखै आरोना लोगोफोर। मालाबा थांनाय जानो हागौ। गेजेर नागिरनायफोरखौ आं बिराद मोजां मोनो आरोना। मैगं मैला नागिरनाय, बारि एसे अबेबा इन्दि गामिनि एसे जानगार मोजां जायगाफोराव मैगं खानो बिराद मोजां मोनो आङो। खांसिंसाफोर खानो। ओरैबायदि बावनानै थादों आरोना लोगोफोर, मैगंखौ सायखांनाय लोगो लोगो आं माबा थास' ओंख्रिखौ संफैफ्लांग्रोबाय भिडिअ लायालासिनो। नै दा थास' बिसंखौ एसे एवदबगासिनो दङ आङो। हालदैबो होखाबाय, बानलु संख्रि होखाबाय, सामब्राम गुफुर हाइजें देनानै होगोन आरोना बेयाव एसे। ओमफ्राय बेलाहि नै थाइथाम लादों। ओमफ्राय बेलाहिया न'निनो आरोना लोगोफोर, नै जि मोजां जादों, गोखै मोजांथार। बेखौ थाइथाम होनानै होनोसै दा। दिनै जेबो ओंख्रि संला, बे थास' बिसं ना गोरान बेलाहियानो आरोना लोगोफोर। बेखौनो जि गोथाव मोनजोबखायो बयबो, बेजोंनो जानोसै दिनै। बेलाहिखौ हानानै होबाय आं नै लोगोफोर। थाइथाम होबाय आं, गोखैद्रायसो जाबावगोन ना मागोनथाय, न'नि बेलाहि नालाय। हाथाइनिबाथ' बारा गोखै जाया। फारसेथिं ओंखामबो जानहरखाबाय आङो। एबार नैबे बेलाहियाबो रबबाथाय ना गोरान होनानै होनोसै आरो बेयाव। नै जि मोजां रबजोब्बाय आरोना लोगोफोर, बेलाहियाबो थास' बिसङाबो। एबार आं ना गोरान होनोसै बेयाव। ना गोरानाबो साफा मोजांथारनो। दै गुदुंजों सुनाय मोजांथार। एबार दै गुदुं होनोसै ना गोरान मोननायनि। दसे मोजां गोदौथोंसै बियो।
होननानै गोथाव जाखाबायहाय। नै थास' बिसङा मोनबा आं साखिनायनोसै एबार। ओरैबायदि गोथाव जाखाबायहाय, खैसिब खैसिबनो बिराद गोथाव जाखाबाय। खालि संख्रि एसेल' नांसिगौ आरोना, होनबानो जासिगोन। माने एसे नांस्लिट जादोंमोन आरो संख्रिया, ओमफ्राय दा गोथावसिन जाबावसिगोन बियो। जा गोथाव जाबाय, बिराद गोथाव मोनखासिगोन दा जानो न'नि मानसिफ्रा। ओमफ्राय जाबावनो होनबाय थालायसिगोन आरो बिसोरो गोथाव मोननानैनो। ओंखामाबो मोनबाय नै आंना, खांनानै दोनसै आं बेखौ। ओंख्रियाबो जासिगोन। ओंख्रिया मोनबाय लोगोफोर, आं दिनै भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जासिगोन। बाय बाय।